बिथांनि नामानो जाबाय सन्जिब बर'। बिथाङा माने न'आवनो फिसारि डिस बानायनाय माने मेचिन लाबोदों। बिथाङा बे मेचिनखौ बहायनानै माने बोरै डिस बाथि हांसि गासैखौबो खालामो। दा बिथांनिफ्राय माने साप्लाय हरनाय जायो। बे मेचिनाव खालामबाय थादो माने खांसि बाथि बानायदों, बे मेचिनाव बानायो। आरो सोरबाफोर जुदि कर्म सर्म खुङोबा लानो फैजागोन। बिथांनि गामियानो जाबाय सिराखुन्दि बियापारा, बे खन्दिगर स्टेसन खाथियावनो। बिथाङा बिराद मोजां मोजां खालामो, माने एक नम्बर डिसफोरखौ माने कास्टमारनो जेरै नांगौ बोरैनो बानायो। आरो बिथाङा दखानफोरावबो साप्लाय हरो। आरो बिराद माने फैयो बिनाव मानसिफ्रा जायबा कर्म खुंनो थाखाय नांगौ जायो डिसफोरखौ, बिथांनिफ्राय डिसखौ लांफैजागोन। आरो जगाजग खालामजागोन, आं मबाइल नाम्बारखौ होनानै होगोन। गावनि पसन मथे लांजागोन आरो डिसखौ नायनानै, बिराद मोजां डिसफोरा।